Hi guys, खुलुमबाय बयखौबो मनिका बर' इउटुब चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामनानै होदो आरो कमेन्टबो खालामदो। थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे हासमला जादों आरो इयो आर'जआव थांनोसै जोंहा। आर'जआव मन्दिर गोदान बाथौ गोदान बानायदो। साइसथार बाथौआ नायलांबाय था नायनो मोनगोन। जि समायना बानायखादो होनदो। बायदिसिना गोदानाव थानाय बिबानगिरि लोगोसे Aku nama semua kamu lagi ngomong. Green color, pink color, orange color, blue color, pink color, pink color. Sekian dia nggak? Naik nih, dia naik kona. Ini halah dah, kamu mulai. Ini bola, kasih bola, kasih bola.
Ana begla ben mama. Iban. Tuh, anggur nada lu. Yung kani pas kam suling. Madi जादों गोथाव जादोंना जायाखै गासिबो जाजोब्बाय संख्रि Guru